खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं फोथाय खेबस'। खन्थाइखौ लिरदों रोमै बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आंथ' नोंनिफ्राय जेबो नागिराखैमोन, नाथाय मोनसेल' नागिरदोंमोन आं, थार अननाय। नोंनि आरो आंनि गेजेराव रुजुननाय मोनसेल'मोन। आं नोंखौ मोजां मोनो आरो नों आंनि मोजां मोननायखौ टाइम पास बायदि सानना लाबाय नों। फावथिना खालामना मालाबाबो थार मोजां मोननायखौ मोननो थाङा। दिनै आं जेरै नोंनि थाखाय गाबदों, नोंबो सानसे आं बायदिनो गाबनांगोन सना। आंखौ मोजां मोनामोनब्ला नों नंखाय सिमांखौ मानो दिन्थिदोंमोन? नोंनि बे नंखाय सिमाङा सोरनिबा जिउखौ थैनायनि खुगायाव नारसिननो हागौ सना। मोजां मोननायखौ खेला दासान सना, मानोना सोरनिबा जिउखौ लाना गेलेनो नोंहा जेबो गोहो गैया। दिनै नों सोरनिबा थाखाय आंखौ गारना थांबाय सना। आं मिजिंथियो सना, नों आरो बेबायदि माब्लाबाबो गारना थाङा। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।